बबे जायगायाव लागोन बेबाना बेनोथ' जादों गिदिर सानना फैदों नामा जों जायगायालाय जा समायना ना हाग्रा मा गामि मिथियाना ओमफ्राय जेबो मिथिया आयौ फैफेराखैमोनलां लामाया रानजोब्बाय सावनानै हाट मोनायाव फैजानाय नङालै ना गुफुर ओंखारग्राखादा खम सेसा दंमोन बे आयौ ओइ सिथोबा नै दे औ नै लागायनोसै बाव केमेराफ्रा मोजां नङाब्रा ओमफ्राय बबे जायगा जाखो हारां हुथांसो माथो आयौ आदा मा ओंख्रि ओंख्रिया र' बगलबालाय अद आं जेबो जाबोआखै हाजो नुखायो ना नायलाय जा समायना बै गोजौआवथ' लानो मोननाय नङाना आदा ए फैफेराखैमोनलां बे जायगायाव सेन्देल खुवाबा थांनो मोना जाहैदों दा आंथ' जुथासो गानमोन नालाय जुथा खुनांसिगोन आरो बे गाखोलांसै मन्दिरलाय जोङो दा माने लोगोफोर लकेसन नागिरदों आरो ना माने एक्सन जागोन जायगाया बहा जागोन ओमफ्राय आयु बनफ्राबो बेफोराव जागोन दे बे बुलायनायनि किसिम लागासिनो फाराव गोजौ जायो दे गलामारि सेस बरिया जादों निजौ गलामारि सेस खारो ओमफ्राय देन्जार समायदोंथ' औ देन्जार समायलै बरियाखा जायगा बेयाव गलाङो नै थाबाय दा ओमफ्राय बेहाबो ओरै उरा लांबाय बेहाबो उरायबाय ओरैबायदि सिबोद जाबाय बेयाव जलदब जोब्बाय आं मोनसे नुदोंमोनलै बाला बोरै मोनथाय बियो र' होफिननो अह दासो जादों बिदि बहरनानै ओरै अलेबजोंसो जोयोना बिदि जोयो नोंखौ बहरनानै जोयोब्रा ओमफ्राय नों उल्थासो ओरैसो सानब्रेनांगौ बिराद मोजां नुयो जोनाय सासेया जा हिट जागोन बेखौहाय आंना जानाय नङादांलै सारनानै गोलैनायल' नर्माल गोलैनायल' नर्माल माने ओंखारफिनबाय आरो ना माने बाव लायाना माने बेरायनायाव गोजौनिफ्रायसो फैदोंमोन नालाय जोङो सेन्देल खुराबाथ' हाबनो मोनखाया फैगासिनो लोगोफोर केमेरामेन जोंना बस जानै नों बोदो आसोल
ओइ बस जादों ना एक्टरा जाना बै गोजा गाननायानो आरोना खोमसि नुयो स्कुलाव गाना गिरा नै आरे दैमुवाय जेबो नुथाया Baby crab. रिजार्भ नुखायो जायो आवाजथ' ओंखारब्रा एसे जानोबो आवाजानो थासो Dos. Wah. Rồi đây. Hứa bao đi. Masuk. Masuk pada gojo mana? Jauh kena senang itu gelang itu. Oh ya, mana? Mana? Next bay nada. Hah? Next bay. Mengbay. Ania murai time lah, ini mau apa aja? Sekarang naik dari mana naik? Dari mana? Dari mana? Itu semua yang mau apa? Itu kalau kalau Mày này sáng mới lên đấy. Mấy anh nè. Hả? Examफोरबा खम समायगौमोन ना आदा एक्जामफोर होबा खम समायगौमोन बुसो गादोला दंना बांद्राय स्पिड खालामलायनाङा बुजिबाय नायखानानै सिनथिबाय आं एसे दे जासिगोन दे हाय दैमु जायाखै दा नाहरग्रोब्रा जालालै नायसनग्रोदोब्रा ओइसथिबा नायसनग्रोनानैसो आंखौ मैया ब्लग लानायखौ आन्दायबाय बागदावनो नामा ओमफ्राय नों नुसनहरबायब्रा नोंखौ थाब नुग्रोनानै एसे थाद'लायना बावगोन आरो मानसि हाय दैमु एसे स्माइल खालामनानै मिथिबाय रेडि रेडि एक्सन
थिनहरदो How are you होननानै सोंहरथार How are you होननाय माने जायगायाव थानानैसो जानाय जायो नालाय बिदि माबाया सोंनाय आरो फेस टु फेससो जायो बिदि रायलायनाया एसे गोजानाव नुगोन नामा जोंखौ नुगोन नामा आगानसे थाबायनानै आगानसे स्माइल खालामनानै Oh hi How are you Oh hi, ada Rakesh. How are you? जाबाय दा जाबाय ना दे बे आदा राकेश लादो बिनि बेखौ आलदा ला सिंगेल ओमफ्राय आं ओंखाम जाखांबाय होननायखौ आइखामबो जामबाव मारै होनखो जायो ओमफ्राय एक्सट्रा ओरै जादों आरो जेनेबा नों रायलायनो मोजां मोनखाया नालाय बिदि खालामनानै बाबा होनना बुंदो आरो ना नों खेबसे जाहोनानै बे आरो जादों मोनस्लाब माबाबाय नामा मोनबाय दा बिनिखौ फैगोन ना बिनि बाबा Baba? सारा बैथिं बे बाबा होनखांबानो सारा बैथिंसो दं औ ओरै नाहरफिनदो आरो बेखौ नोंहा मा सवा सवा रायलायथारदों थारमाने Baba? सारा बैथिंसो दं सारा बैथिंसो दं नांला ओमफ्राय ओरैबायदि खालामदो माबा एक्सट्रा ला आंनि जानानै आंनाव थुनानै आंनाव फिसानि सासे आदानाथ' गैलाना दिनै आंना जोब्बाय औ जोबथ'बायना जोबथ'बाय दे दहाय जोब्बाय आरो औ दा एथुरि कृष्णनि ना औ औ बुलायनाय मोननै मोनथाम खालामलायबायलै जोब्बाय